जेरैबायदि नोंथांमोना खनदों आंबोथ' बेबायदिसो होनांगोन टाइमिंआवहाय आं जेरै नोंसोर खनदों आंबो बिदिनो होगोन आरो थिगानो मोजां खनदों ओमफ्राय दहाय एसे सिगाङावल' टाइमिंआ ओरै जानो नागिरदों आरोखि खनजेननायाव दे एसे ओरै जानो नागिरदों आरोखि ओमफ्राय उनावहाय गाबजाफिनदों बुंनायावहाय सिमुङा खननाय दं नामा? Oh, mistake ada jalan yang bisa kau sih naik boleh. Ini kena dengar lagi. So, ani palawai tiga deh, dong. Antara result kau ni nanti saja. Nih dia hanya mungkin ada mungkin. Wah, asal. Aku mesti asal ni result ni nanti ada. Tapi semua ang lagi pun dah baik. Freedom Compramari betul. Biar moजां मोनदों आंबो मोजां मोनदों दिनै खोनादों सिनि लगायदेरनाय बायदि ना ओमफ्राय दा आङो बेखौसो बुंनो सानदों आरो नोंनि खननायावथ' गासिबो थिगानो दङ खिन्थु नोङो नोंनि आखाइखौ मोननैखौबो माइक्र'फनाव ओरै दांनानै खनना
खनाब्ला एसे साबसिन जागौ नामा बे मेथाइया खनलांनानै बे मेथाइया मा मिनिं फोरमायदों बेजों एसे दिन्थिलांनो हायोब्ला ओमफ्राय नोंदि खनबाय खनजानानै ओरैनाय खोनानै एसे उसुबिदा नुदों आरो आं बेखौसो क्लियार खालामनो सानदों एसे माबा पजिसनाव थानानै खनोब्ला मोजां जागौ नामा आं बेखौ बुंदों आरो ने दा आं मेथाइखौ थिगानो बेखिनि बुंनानै आङो बेयावनो दोनबाय आरो माब्लाबा बेबायदिनो जुदि कम्पिटिसनफ्राव ओंखारबावोब्ला बेनिफ्राय गोजौसिनाव थांबावोब्ला बेबायदि आखाइ हमजानाय खननायखौ एसे नागारनाय जाबाय।